चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार बियाबनि गोलाव सम रायजो राजाफोरनि दैनि जेंनाखौ दिनै बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा सुस्रांना होबाय। अखा बांखानि बोथोरब्लाबो 14 नं चिरां दुवार मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननाय 14 नं चिरां दुवाराव ओनसोलाव गंनै दै लोंग्रा बेखेवनानै होबाय आरो बे हाबाफारिखौ मोजां मोननानै थामहिनबा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बेबायदि रायजोनि थाखाय मोजां हाबा मावनायखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोराबो साबायखर बावनायजों चिरां दुवार इउपिपिएल दोलोआव सा 320निबो बारा सुबुंफोरा जयेन जाफैदों। मख'जाथावदि बे हाबाफारिखौ मोजां मोननानैनो बिपिएफ दोलोनिफ्राय सा 115 सोद्रोमाफोरा जयेन जाफैदों आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो गासै सा 230 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बे हाबाफारियानो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म, 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिद्दाव मोसाहारि आरो 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि लाइमोन नेहाथारि यादव दाहाल बेजों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा नुजाथियो। दिनैहाय बिथांमोनहा नैबे गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ लेंहरनानै नैबे ओनसोलनि जेखिनि दैनि जेंना, हानि जेंना, जे लामा सामानि जे जेंना बेखौ बिथांमोना जोंजों रायलायदों। रायलायनानै नैबे गामियाव जुदि नोंथांमोना दैनि जेंनाखौ फोजोबनो हायोबा जों गासैबो रायजो राजाफ्रानो इउपिपिएल दोलोआव जयनिं जागोन, बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनाय लेखानो जों दिनैहाय नैबे गामियाव दैनि जेंनाखौ फोजोबनो लानायजों लोगोसेयैनो बिथांमोना नैबे गामिनिफ्राय जोंहा गोबां बिपिएफनि मावथि बिथांमोन दंमोन, बिथांमोना जोंजों 100सो बिपिएफनि जोंहा मावथिफ्रा जोंजों इउपिपिएलआव जयनिं जादों। दिनैहाय आं नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय नैबे जोंहा नैबे देवस्रि बिसिडिसि थामहिनबा देवस्रि प्राइमारि इउपिपिएलनि सिङावहाय नैबे बरमनपारा गामियाव जों दिनैहाय नैबे गामियाव दैनि गोबां जेंना दङमोन। गोबां समाव बिथांमोना दैजों भुगिनानै दै मोजां गोग्गो दै मोनलोङैनि बिथांमोना भुगिनानै दंमोन। बे दैनि जेंनाखौ दिनैहाय जोङो इउपिपिएल सरकारा दिनैहाय नैबे जायगायावहाय दै मोननायनि जे राहा बेखौ दिनैहाय जोङो बेखेवनानै होदों आरो बे दै मोननायनि जे राहा बेखौ जोङो गाबोननिफ्रायनो बरिं खालामनानै जों बे रायजोफोरनो, जों रायजो राजाफोरनो दै मोनहैनायनि बेबस्थाखौ जोङो दिनै जों खालामनो लादों। ओरैनो बेसेबां एमाउन्ट आरो मा स्किमनिफ्राय बानायना होनो आवगायदों? ओरैनो दासिमाव जोंनि मिथिनायाव जोङो एक्जेक्ट एमाउन्टखौ जों बुंनो हानाय नङा। बियो गोजौआवहाय बेखौ थि खालामनो बिथांमोना नाजाबाय थादों आरो जों आसा खालामगोन नैबे जिखिनि खामानि बे खामानिया 1 दाननि गेजेरावनो बा नैबे सप्तानि गेजेरावनो बियो जोबगोन, बेखौ जों मिजिं खालामनो हायो। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।